मिस्ति पान लोगोफोर सोर मिस्ति पान जानो मोजां मोनो नै दाख्लै राज मेलायाव थांनानै मिस्ति पान गोथाव जाबोबाय लोगोफोर नै माबायदि बानायो मिस्ति पानखौ नायदो नोंथांमोनाथ' मोनथिखायो अब्लाबो भिडिअ खालामनानै लानाय जाबाय आङो मिस्ति पान बानायनायखौ लोगोफोर दा सोर मिस्ति पान जानो गोथाव मोनो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहर दा माबायदि बानायो लोगोफोर नै बिसोरो गोथाव मोदोमफ्रु जालायनाय बानायखायो लोगोफोर नुबानो जानो लुगैनाय मोनलायखायोलै बाब आंथ' नुनाय लोगो लोगो थानो हायैनि मिस्ति पान बानायना होनानै जानानै फैथारबाय लोगोफोर सिगां समाव जानो गोथाव मोनामोन लोगोफोर बेबायदिनो मोनसे जादाव दा नुबानो थानो हाला मिस्ति पान जायाबानो बोरैबा मोनग्रा जाबाय फुजा मेलायाव आङो मिस्ति पाना अबे जायगायाव दङ बेखौसो नायदिंगोरखायो दाना नुबानो जानो लुगैनाय जाखायो आरो आंनो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहर लोगोफोर नोंसोरो मिस्ति पान जानो मोजां मोनगोन ना मोना जुदि मोनोबा भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम दा आंना मिस्ति पाना रेडि जाबाय नै लोगोफोर जानो